রুমখা ত্রিপুরা বসং তাই চিনি ত্রিপুরা হাস্তেনি যত দফানি বরফরनो तोमा वानजै तोमा थुरुकसा जतनै थानि कायसा काहाम ताइ तंग थगनानि ताइ गोथालाय कायसा नुखुंनि सामप्लि तलावखे जों तंलायनानि तामनि हंखांके चिनि त्रिपुरा हास्ते सुसै त्रिपुरा सा दफानि सिमिया गोबांमा दफा बायदे जों गोथालाय तंलायमानि कायसा हास्ते आबन बागै हायदि ताकुक सं ताइ बुकुक सं जों फायनाय 21 तारिख चिनि त्रिं त्रिपुरा एरा जों ताकलाय फार्स्ट टाइम त्रिपुरानि राजधानी आगरतला एबा खाबा राजाखर आगरतलाव जों आस्तबल एबा खाबा स्वामी विवेकानंद स्टेडियाम जों पुइला राजाखरनि खाक्लाबो बाजावै जों जोंनि त्रिपुरा एरा त्रिं न जों पालायनानै थां दङ ताकलायनि त्रिपुरा एरा त्रिं 1434 अबनो पुइला तिनी लाइबुमाव जों त्रिपुरा हास्तेनि राजधानीनि खाग्लाबो जों थां दङ जों त्रिपुरा बसंनि कायसा मुखुमु पदर जोंनि राजा जजारुफा बुबाग्रा जजारुफा बांलादेशनि किय दंस राजानो जों गोब्लायङै मेसेनै अत्रिङो जों मुखुमुङै जों सिरि सिटिनि सिनि पालाय फायनायमानि आबो जों आस्तबल मात्र ताकलाय जों नुग्लाय सिनाय जत ताखुक बुकुक जोराय खनाय बुरा बोरिसो गोबां मा दफा जत दफानि थानि जों दिनै अबकमुं नारगै जों बिनि साग्लायै दङ सारिक सानजानि 5टानि सिमि हरनि 12टा जरा जोंनि पान्दा जों संसार जागनाय अर गोबां मा नगराय कतरक दंनाय नगराय मदन दंनाय गोबां मा दफानि बरक रक जों गुरुम कुथुम लायो ताकलाय जों त्रिं खालायनाय बखा थांराय दं दिनै त्रिंनि मटो अंखा जों जात होनिया धर्म होनिया जों दिनै कुनु कालार गरै जों कुनु राजनीति दफानि बर गैया जों राजनीति अर्गानाइजेशन गैया दिनै अर्गानाइजेशन होनि जों कुनु जागाव जों फोकास खालायनानै बागै थांतनिया गोबां मा बर रकनि वानसुकमुं त्रिं ख्रिस्टान रकनि पालायमुं कायसा पान्दा गोबां मा बर'नि कनफ्यूजन जों अ त्रिं न जों ताकलाय जों सोराय सोराय सागलायनानै मोसौखौ अब कुनु धर्मनि सोनाम जायगा कुनु जातनि सोनाम जायगा त्रिं त्रिपुरा हास्तेनि जत दफानि बागै न त्रिं सोनाम जाखा आबन बागै जों पालखे जतनो पालायलायनाय आबो सिनि नाहारमु आबन बागै जों कक थाइसा बाय सानान मोसौखौ धर्म जात वर्ण से परे एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा हामबाय।